खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट निउस आपडेटआनो जाहैबाय फावखुंग्रि संगिना ब्रह्मआ बर' सावथुन मुलुगाव फैफिनबाय। गावनि साबसिन फाव खालामनायजों बयनिबो गोसोखौ खावनो हानाय बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि संगिना ब्रह्मआ बर' सावथुन मुलुगाव फ्राय 2 बोसोरनि उनाव फैफिनबाय। बिथां संगिना ब्रह्मआ गावनि इउटिउब चेनेलाव मैया रंजा मुंनि मिउजिक भिडिअ हगारदों। बे मिउजिक भिडिअ संगिनाजों लोगोसे फाव खालामदों जेनिफार दैमारि, मुलुग बर', सन बसुमतारी आरो सुर्य। मेथाइखौ रोजाबदों मुलुग बर'आ आरो करिय'ग्राफ खालामदों जुरल थयमास दैमारिया। बिथां संगिना ब्रह्मखौ थांनाय 2018 मायथाइयाव सना मिउजिक भिडिअ नुदोंमोन। मख'नो गोनांदि संगिना ब्रह्मआ गोबां सुपारहिट बर' सावथुनफोराव फाव खालामबोदों, जेरै सिमां ना मोगथां, बिहामजो रानि, सत बांसा आरो बायदि बायदि। नैथियाव दङ सालाकाटि ब्लक बिपिएफनि गायसनगिरि नेहाथारि जितेन ब्रह्मआ हानजा नागारनानै इउपिपिएलआव जयेन जाबाय। थांनाय 17 बोसोर बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय बिपिएफ दोलोनि नोजोर, थांखि आरो थामोनथाखौ मोजां मोनैनि थाखाय सालाकाटि ब्लक बिपिएफनि गायसनगिरि नेहाथारि जितेन ब्रह्मआ हानजा नागारनानै प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जयेन जाबाय। खौरांगिरिनि सिगाङाव बिथां जितेन ब्रह्मआ बुङो दि बिपिएफ राजखान्थि दोलोआव जेबो नीति आदर्श गैलिया। दैदेनगिरिफोरा गावबा गावनि स्वार्थनि थाखाय खामानि मावो, नाथाय सरासनस्रा रायजो राजाफोरनि थाखाय जेबो बिथांखि गैलिया होनना रोखा बुंथियो। थामथियाव दङ अख्रां सायाव मुला आबाद। अख्रां दावबायारिफोरा अख्रां सायाव मुलानि आबाद मावदों। बे जाथाय एबा नुथाया माबेबा सावथुननि नङा। आनजाद महरै लाथिखुमायै मुलानि आबाद मावनो जागायदों बिसोरो अख्रां दावबायारिफोरा। बुहुमनि हा बाहागोनिफ्राय 408 किल'मिटार गोजौआव नासानि अख्रां दावबायगिरि केट रबिनसनआ अख्रांमायाव गोजावनानै थानाय लेबरेटरियावनो मोजां मोनसे खान्थिनि गेजेरजों मुलानि आबाद मावनानै फट' दैथायहरदों। बिफाना फोरमायनाय बादिब्ला मुलाखौ गुन गोनां बिफां महरै सावरायनाय जादों। जाहोना जोबोर खमनि गेजेरावनो बे आबादखौ मावनो हायो आरो मुलानिफ्राय जोंनि देहायाव नांनाय माखासे गुनफोरखौ मोननो हायो। थारैनो बारमण्डल गोहो मोनालाबानो रज'नाय बे बिफांफोरा रोदा सोनो थाखाय एसे गोब्राब जायो। बेनिखायनो बिसोरो एखोथा गोहो बारायहोनो थाखाय समबादियै दै लुनानै होदों। ब्रैथियाव दङ कमल बर'खौ बिपिएफनि दुथांफोरा गाज्रियै गाग्लोबदों। बिटिआरआव फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै जायगा जायगा दोंहाव थासारि सोलिगासिनो। बिसायख'थिया खाथिसिन सफैनाय लोगो लोगोनो गाग्लोबलायनाय जाथाया बारानिफ्राय बारासिन जागासिनो। बे खेबाव इउपिपिएलनि सोद्रोमाखौ बिपिएफनि सोद्रोमाफोरा गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों। 34 नं कालिंदर बिएफनि इउपिपिएलनि सोद्रोमा कमल बर'खौ बिपिएफनि दुथांफोरा गाज्रि रोखोमै गाज्रियै गाग्लोबो। बे गाग्लोबनायाव बिथां कमल बर'नि गंसे गारिखौ ग्लास बुफायजोबदों दुथांफोरा। बाथियाव दङ कामरुप जिल्ला खुंथाया प्लास्टिक फाननाय आरो बाहायनायखौ बन्द फोसावबाय। गुवाहाटी नोगोरमायाव प्लास्टिक बेग फाननाय आरो बाहायनायखौ जिल्ला खुंथाया गोख्रोङै बन्द फोसावदों। थाबैनो बे फोसावथायनि खामानिखौ मावफुंनाय जागोन होननानै फोरमायनायजों लोगोसे प्लास्टिक बेग फाननाय आरो बाहायनाय नुयोब्ला जुरिमाना फोनांनाय जागोन होनना फोसावदों। कामरुप मेट्र' जिल्ला खुंथाया गुवाहाटी मिउनिसिपाल कर्प'रेसननो बेखौ नोजोर लाखिनो थाखाय बिथोनलाइ गथायदों। मिथिंगा आरो सुबुं सावस्रिनि थाखाय जोबोर गाज्रि प्लास्टिक बाहायनाया। बेनि अनगायैबो गुवाहाटीनि दै नालाफोरा गारगारनाय प्लास्टिक दामोलजोंनो दैबाना जानायखौ नोजोर लाखिनानैबो बे बिथांखिखौ लानाय जादों। दथियाव दङ सिआरपिएफनि सासे साब इन्सपेक्टरा गावनो गुलि गावना जिउ फोजोबना लादों। आसाम सिआरपिएफनि सासे साब इन्सपेक्टरा गावनो सार्भिस राइफलजों गावखौनो गुलि गावना लानानै जिउ फोजोबना लादों। जिउ फोजोबना लानाय सिआरपिएफ जवानखौ कमलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय दुइगुनपार हालामनि थागिबि जादब टेका होननानै सिनायनो हादों। बे जाथाया जादों त्रिपुरानि रंथर केम्पनि खुमलुं गाहाय मावख'नि त्रिपुरा ट्राइबेल एरिया अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव। त्रिपुरा पुलिसा जाथायनि उनाव डेकाखौ थैजों बोहैग्लाबनाय नुनो मोनो। लोगो लोगो पुलिसा जवानखौ जिबि देहा फाहामसालियाव लानानै थाङो, नाथाय जिबि देहा फाहामसालिया जादब टेकाखौ थैबाय होननानै फोसावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।